ओरै मा पजिशन जाय पजिशनाव आथोन खामोब्ला हौवाफोरनि आथोननिफ्राय दैया एबा लाथोआ थाबनो गयो। बेनि थार फिननाया जाबाय मिशनारि पजिशन एबा हिन्जावसानि सायाव उन्दुनानै आथोन खामोब्ला हौवाफोरनि दैया थाबनो गयो। हिन्जावसाफोरनि सोलेरनि बबे अंगआ फ्राय सोलायबाय थायो एबा गिदिर फिसा जाबाय थायो? बिनि थार फिननाया जाबाय हिन्जावसानि मोन्नैबो पुब्सआ फिसा गिदिर जाबाय थायो। न'आव बेबायदि मा मुवा दं जायखौ हिन्जावसाफोरा लोङोब्ला जोबोद आथोन खालामजानो लुबैयो? बिनि थार फिननाया जाबाय कफि आरो हाइजेंनि जुसखौ लोङोब्ला। सोरबायदि हिन्जावसाफोरनि आथोना अरायबो समायना आरो टाइट जानानै थाबाय थायो? बेनि थार फिननाया जाबाय जाय हिन्जावसाफोरा अरायबो एक्सारसाइज खालामबाय थायो एबा जिमाव थाङो बिसोरनिया। सिग्रोबोतोन एबा प्रिमेचर इजाकुलेशन माखौ बुङो? बेनि थार फिननाया जाबाय जाय हौवासाफोरनिया आथोन खालामफुबाय थानाय समाव बिसोरनि आथोननिफ्राय बिदैया एबा लाथोआ थाबनो गनायखौ सिग्रोबोतोन एबा प्रिमेचर इजाकुलेशन बुङो। सिग्रोबोतोन एबा प्रिमेचर इजाकुलेशन खौ माबायदि फाहामनो हायो? बिनि थार फिननाया जाबाय सिग्रोबोतोन एबा प्रिमेचर इजाकुलेशनआ सोलेरारि लोरबांनि थाखाय जायो, जायखौ जों न'आवनो थानाय खायनैसो मुवा बेसाद जानानै फाहामनो हायो। सानफ्रोमबो दान मोनसे अश्वगन्धानि पाउडारखौ गाइखेरजों गलायनानै जा आरो जेसेबां हागौ मैगं थाइगं जानांगौ। बेजों लोगोसे बिरि, सिगारेट आरो एलकहलखौ इउज खालामनो नाङा। बेफोर बेसादा हौवासाफोरनि आथोनखौ बयनिख्रुइबो बांसिन गाज्रि खालामो एबा लोरबां खालामो। गोजोन्थों।